बर' हारिनि थाखाय दुखु गोनां रायजोफोर सानाव लोगोल' मोनदोंमोन बेलासियाव मोनायावनो थैनायनि खौरां मोनबाय आरो बिथाङा सोरमोन बर' हारिनि थाखाय मा अबदान दं आरो बिथां बायदि मानसि मोनफिननाया जोंनि थाखाय गोब्राब बिनि थाखायनो बिथांजों मोगा-मोगि भिडिअखौ नोंथांमोना नायग्रो आं बिनि उनाव फोरमायगासिनो दङ। जोबोद जोंनि बर' माहारि एबा सारा बर' कसारि फोलेरनि मोनसे गोग्गाथाव दिन आरो जारिमिनारि दिन जानानै थासिगोन। दिनैनि बे आसामनि जारिमिनाव जोंनि कसारि सोदोमस्रिनि गोमालांनाय जानाखि सोदोमस्रि नाख्रेबजानाय सुसिजानाय बर' माहारिनि कसारि फोलेरनि जानाखि अन्थाइ खाम्फानि मोनसे जारिमिनारि नेरसोन बेखौ एसेम्ब्लिनि दरखं मोखाङाव गायसननो हानाया जोंनि दुलाराय बर' कसारि माहारिनि गोग्गाथाव बाथ्रा आरो मोनसे जोबोद बाख्नायथाव बाथ्रा आरो गोग्गाथाव बाथ्राया जाहैबाय मा दिनै जोंनि मानिजाथाव फुजिजाथाव स्पिकार बिस्वजित दैमारिनि नाजानायाव आरो जोंनि बर'नि सासे मुंदांखा महरगिरि कमल गयारी बिथांनि आखाइजों दिनैनि बे अन्थाइ खाम्फाया गायसनजाबाय। बेखायनो जोङो गोग्गानानै बुंनो हागौ जे जेब्लासिम पृथिबिया एबा बे बुहुमा थांनानै थागोन अब्लासिम बे अन्थाइ खाम्फाया जोंनि सोदोमस्रि जोंनि हारिनि सिनायथिखौ होलांबाय थागोन। आगोलावबो होबोदों सेन्चुरि आफ्टार सेन्चुरि डिमापुरनि अन्थाइ खाम्फायानो बर'नि सोदोमस्रिखौ दिन्थिबोदों बुंबोदों। बेबादिनो दिनैहाय आरो गोदान मुगायाव जोंनि बर'नि सासे मुंदांखा महरगिरिनि आखाइजों दाजानाय बे अन्थाइ खाम्फाया सेन्चुरि आफ्टार सेन्चुरि बुहुमनि बिखायाव दिन्थिलांबाय थासिगोन जोंनि बाथ्राखौ बुंबाय थासिगोन आरो बिनि गेजेरजोंनो जोंनि बर' माहारिनि सिनायथिया बुहुमनि दरबाराव जेब्लाबो गोजों जानानै थागोन। नोंथांमोना भिडिअखौ नुबाय। बिथाङा जाहैबाय मुंदांखा सासे महरगिरि मानगोनां मनेश्वर ब्रह्म सार अरिजिनेलि बिजिनिनिफ्राय। जोङो जेब्ला मानगोनां बिस्वजित दैमारि सारा मोनसे प्रग्राम खालामनायाव जोंखौबो हांख्रायदोंमोन गोबांनो जे आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लि बेयावहाय जे बर'नि बायखोन्दा नेरसोनखौहाय बहायनानै दोनफैदों गेटआवहाय गोदानै दानफिननानै बेफ्राव बिथांमोननिबो बिहोमा दं। दा इभेन बिस्वजित दैमारि साराबो बेनि सायावहाय पस्ट होदों आरो जों लोगो मोननानै फैखानाय जे बिथांहा जाय आदा मनेश्वर ब्रह्म गोबां बिहोमा दङ जायखौहाय मोखां बिजाब बा सोराङावहाय गोबां समाव जों लाबोनो हायाखै लाबोनो मोनाखै आरो गावबो बुङोमोन माखासे टारगेट दंबावोमोन सोरां मोखाङाव फैगोन बयजोंबो नुसारजानाय जागोन र' सम दङ सम लानानै बुङोमोन। दा बिथां बे गेदेरमाया हरखाबै मोनायाव हार्ट एटेक जादों। दा लाबोगासिनो दंमोन दहायसिमाव लाबोगासिनो दंमोन बिजनियाव गुवाहाटीनिफ्राय। बिथाङा सासे महरगिरिल' नङा महरगिरिजों लोगोसे इन्टारनेसनेल लेभेलाव गोबां मुं दंमोन बर' होननानै सिनाय जायोमोन नाथाय जों लकेलावसो गोबाङा सिनाया मिथिया गोबाङा मिथियोब्लाबो नाथाय गेदेरमाफ्रा मिथिजोबो आरो इभेन जों खोनानो मोनो 16था गुलि जानांदोंमोन मोनसे समाव बिथाङा बर' हारिनि दावराव दावसियाव बै समाव जेबो जायाखै नाथाय हार्ट एटेकजोंसो बिथाङा रुंसारि जाबाय। इन्टारनेसनेल लेभेल आरो गुवाहाटी बायदि कलाक्षेत्र बायदियावहाय बिथांनि मुं खोनायोब्लानो गोबां बिहोमा गोनां बर'फोरनि सासे अलंबार बायदिमोन बिथाङाबो। दिनै बे बिथाङाबो रुंसारि जानानै थांबाय आरोना बिनि थाखाय आनान गसाइनियाव बा आफा इसोरनियाव बयबो रेस्ट इन पिस बा गोजोन हामलायथायखौ बावहरनो हागोन जाहाथे जोंनि बर'फोरनि गेजेराव मोजां बेफोरबायदि गियान गोनां सुबुंफ्रा फैफिनो।